दिनै पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि जथाय बेयाव बोसोरसालिया जथुम्मा खुंनाय जादों। बर' हारिनि जिहेतु माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो जेब्लाबो बर' हारिनि बेखौनो मेसेज होदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि मोनफ्रोमबो थासारियाव बर' हारिनि खैफोद, बर' हारिनि थांना थानाय, बर' हारिनि थामोनथा अस्तित्वआव जोङो जथायै खामानि मावबोदों आरो बर' हारिनि खौसेथि आरो बर' हारिनि आबुं जौगानायनि थाखाय जोङो ज'है जेब्लाबो गसंथाबोदों। दा बेनि गेजेरजों दिनैनि थासारियाव आसाम सरकारनि गेजेरजों जि मोनसे गोदान लेंगुवेज पलिसि बिसोर लाबोदों। दिनै बुंदों जे 1968 जि नेशनेल पलिसि फर एजुकेशन बेयाव 3 लेंगुवेज फर्मुला आरो 1986 आरो 1992आवबो बे 3 लेंगुवेज फर्मुलायानो दङ। दिनैबो नेशनेल एजुकेशन पलिसि 2019 जि ड्राफ्ट होदों बे ड्राफ्ट एजुकेशन पलिसियाव मोनथाम लेंगुवेजखौ फर्मुलाखौनो दिनै बाहाल लाखिनायनि थाखाय कन्टिनिउसन अफ 3 लेंगुवेज फर्मुला इन इन्डिया बे बाथ्राखौ बिथांमोना स्ट्रेस होदों। आरो बेबायदि समाव आसाम सरकारा दिनैनि जि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बिलमोन दायो एक्ट जाबाय, बे एक्टनि हेंथायै जि आसामाव गिलु बालु बा गोदौग्लाबनाय मोनसे सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ होबथानो थाखाय बा बे सोमावसारनायखौ गुसु खालामनो थाखाय माखासे हानजा माखासे हारिखौ बुरखायनो थाखाय दिनै कमताफोर होदों, गुबुन गुबुन काउन्सिलनि घोषणा होदों आरो बेजों लोगोसे दिनै एसामिस लेंगुवेजखौ आसामनि अफिसियेल लेंगुवेज माने बाहायथारनांगौ होननानै आरोबाव खनसे बिथांमोना भारत सरकारनि जि आर्टिकेल 345 कन्स्टिटिउसन बे कन्स्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनानै सरकारखौ नारसिननायनि बाथ्रा बुंदों। सेकेन्ड, बिथांमोना बुंदों जे एसामिस लेंगुवेजखौ कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै क्लास 10 सिम माने बाहायनांगौ आरो बेयाव आसामनि असमिया हारि आरो गुबुन गुबुन दल संगठनखौ प्लिज खालामनायनि थाखाय बे खामानिखौ मावनाय बायदि जों नुदों। आरो बेयाव आसाम सरकारा बा आसामनि जौगानाय हारिफ्रा मोनसे खोथाखौ स्पष्टयै बुजिनाया मोजां जे दिनैहाय थांनाय समाव बे सरकारानो आसामाव गुबुन गुबुन हानजानि सरकार फैदों, खिन्थु सालायग्रा मानसिफ्रा असमियाफ्रानो आरो बे असमिया मानसियानो असमिया अस्तित्वनि बाथ्राखौ जेला सानो, जेला बुङो जे माने एसामिस लेंगुवेजआ कम्पालसरि जानांगौ, गुवाहाटी इउनिभार्सिटियाव असमिया लेंगुवेजआ कम्पालसरि बाहायजानांगौ, बे बाथ्राफोरखौ लाबोनायनि थाखायनो दिनै मिज'राम, दिनै नोङो मेघालय, अरुणाचल बा 7 सिस्टार्स दिनै जालांबाय। दा फिन खेबसेबाव बिथांमोना आसामाव फिसा फिसा जिफोर रायजो जानानै दङ, हारि हारिसाफोर, बेयाव ट्राइबेलफ्रा रायजो जानानै दङ। दिनै बर' रावा 80 सिडुलाव सोसनजाबाय। बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजानांगौमोन, सरकारि राव हिसाबै बाहायजानांगौ, खिन्थु बिथांमोना बेखौ बाहायाखिसै। फिन बिथांमोना आरो स्ट्रेस होदों जे असमिया रावा बाहायजानांगौ, असमिया साबजेक्ट हिसाबै कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै बाहायनांगौ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों जे बिथांमोना लिरदों BTAD एरिया आरो बर' डमिनेटेड एरियायाव बेखौ बाहायनाय नङा होननानै बुंदों, खिन्थु जों दासिमबो बेनि सायाव क्लियार नङा। आरो बे केबिनेट जि रिजलिउसन, बे केबिनेट रिजलिउसनाव स्पेसिफिक खुनु बाथ्रा लिरदेरबावाखै। दा बेखायनो जोङो बुंदों जे जोंहा बिनि सायाव मिथिनांगौ दङ, बुजिनांगौ दङ, 1 नम्बर। 2 नम्बरा जाबाय जे बर' मिडियाम स्कुल बा बर' स्टुडेन्टफ्रा जिखि मिडियामाव फरायनानै थायाथों मानो, बर' स्टुडेन्टफोरखौ आरो स्पेसियेलि बर' मिडियाम स्कुलाव सारा आसाम नाङै बेयाव खुनु कारनाव एसामिस लेंगुवेजआ कम्पालसरि साबजेक्ट जानो हाया आरो जों बेखौ मानिनाय नङा। आरो जायनि थाखायनो जाय बाथ्राखौ जाबसिना होनायनि थाखायनो बड'लेण्ड सोमावसारनाय, आलादा रायजोनि सोमावसारनाय बे दिनैसिमबो सोलिगासिनो दङ। बे सोमावसारनाया जादोंमोन। दा बेखायनो आसाम सरकारा बुजिनाया मोजां, बेखौ स्पष्ट खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव सरकारजों जों सावरायगोन, सरकारनियाव दाबि दैखांगोन, बिनि सायाव स्पष्टीकरण होनांगौ। आरो जेब्लासिम सरकारा जोंनो स्पष्ट बाथ्राखौ बुंनो हाया, जों बेखौ मालाबाबो मानिनानै लानो हाया। सोरबा हारिखौ प्लिज खालामनायनि थाखाय सोरबा हारिखौ बन्सित खालामनो हाया। बबेबा लेंगुवेजखौ आपग्रेड, बबेबा लेंगुवेजखौ माने नोङो डिग्रेड खालामनायनि थाखाय खुनु बेयाव पलिसि सोलिनाय नङा। गासैबो लेंगुवेजआनो समान मर्यादा मोननो हानाय कन्स्टिटिउसना राइट होदों। दा बेखायनो जोङो बिनि सायाव स्पष्टबादि फैबाय थानाय समाव जोङो बेखौ लानानै मर कनसालटेसन खालामगोन।